खुलुमबाय गिबियावनो एक्स एंड बी वेलफेयर एसोसिएशन नि गाहाय नेहाथारि जानानै आं बयनिसिबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे रायजो राजा गासैनिसिमबो जोंनि एक्स एंड बी वेलफेयर एसोसिएशन नि जानानै गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय दिनै मोनसे गोदान आरो जारिमिन जोङो सुजुनानै जोंनि गासैखौबो नोजोर बोनानै जों दिनै मोनसे एक्स एंड बी वेलफेयर एसोसिएशन खौ जोङो दाबावनाय जाबाय मानो होननानै बुङोबा जों मोनफ्रोमबो कर्नारनिफ्राय खामानि मावनो थाखाय जों दिनैनि दिनाव आरो गोदानै बे एक्स एंड बी वेलफेयर एसोसिएशन खौहाय जोङो बावहरबाय बेजों लोगोसे जोंनि बर' समाजनि बर' रायजो राजानिसिम गासैनिसिमबो जोङो अनसायनाय आरो बोर एबा अनसुंथाइखौ जोङो मोनगोन होननानै जोङो मिजिंथिबाय दिनै जोंहा एक्स एंड बी हिसाबै गोबां इस्युसफोर दङ जाय इस्युसफोरा दिनैसिमबो मोगथां महराव मोनाखै माखासेया जाबाय नाथाय माखासेया दंबावो दा बेखौ जाफुंसार होनो थाखाय बेखौ मोगथां महराव जोङो लाबोनो थाखाय दिनैनि दिनावहाय जोङो बे दिनै 15 तारिख अक्ट'बर थामहिनबा दिनै 15 अक्ट'बरावहाय बे गोथार सानावहाय जोङो दिनै एक्स एंड बी वेलफेयर एसोसिएशन खौहाय जों गासै बर' समाजनिसिम जों फोरमायथि होनाय जाबाय दा दिनैनि जोंनि खामानिफोरा बेनो जे थालांनाय जोंनि जेसेबांफोर इस्युसफोर दङ दिनै जों बेफोरखौनो दफायै मोनफा मोनफायै जोङो रोखा रोखायै जों खामानि मावलांगोन आरो जोङो दिनै थि खालामनानै लाबाय मानो होननानै बुङोबा साफा साफा बिबानगिरि हिसाबै जों दिनै गिलिर बिबाना जोंनि थाखाय आरो फैबावबाय आरो जोंखौ खाबु होबावबाय जे माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंहोनो थाखाय दिनै जोङो जोंनि जे माखासे केस उइथड्र दिनै बे केस उइथड्रफोरा जोङो दाखालि थांनाय 21 तारिख खालि जोङो सीएम सारजोंहाय रायलायनाय जादों गुवाहाटीयावहाय दिसपुरावहाय दा बेयावहाय सीएम सारा बुंदों जे मार्डारनि अनगायै थामहिनबा 302 एन्ड 207 बेफोरनि अनगायै जेसेबांखि केसफोर दङ बेफोरो उइथड्र जानो थांगासिनो दं आरो लोगोसे जोंहा रिहेबिलिटेशन हिसाबै मोनफुंनांगौ माखासे दंबावो बेफोर जाहैबाय 678 जोंहा दिनै प्रग्रेसिभ रन्जन दैमारि एस आरो डि दा दिनै मोनफा मोनफा ग्रुप हिसाबै जोंहा प्रग्रेसिभ हिसाबै 255 एनडिबि आरडि हिसाबै 181 आरो एस हिसाबै 144 जोंहा बेबायदि दङ आरो एक्स एंड बी जोंहा अमिनफोर दङ बिसोरहा 27 दा बेफोरखौ गासैखौबो सरजाबजोबनानै 678 जायो दा बिसोरनिखौबो फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव होफुंगोन होननानै सीएम सार बिथाङा फोरमायथिदों लोगोसे थालांनाय जोंहा माखासे एक्स ग्रेसियानि मुंख्लंफोरनि जे मोनफुंनाय जोंहा बेयो दासिमबो सर्टेज जायाखै मानो होननानै बुङोबा गोबां सिगाङाव कालेक्सन खालामनायफ्रा जानला मोनला जादों दिनै जोंहा सिनियरफोराबो थालांदों दा बेफोरखौ जाफुंसार होनो थाखाय जों दिनै बिटिआर सरकारजों थाफानानै जोङो खामानिफोरखौ मोनफा मोनफायै जोङो जाफुंनायनि लामायाव लांगासिनो दं दा दिनै जोंहा बै समाव जे सिटुएसना जोबोर गाज्रिमोन दा डेथ सार्टिफिकेटनि खोथा फैदों दा सिटुएसना गाज्रिखाय गोबाङानो दिनै डेथ सार्टिफिकेट गैया बाट हि इज एन्ड सी इज ए मस्ट सिनियर दा दिनै बिथांमोना सिनियर जानानै डेथ सार्टिफिकेट गैयाब्ला बिनि प्रायरिटिखौथ' जों होथारनांगोन बिनिखायनो जोङो दिनै मा खालामदों सरकारजों थानानै माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंनायाव जोङो सहज खालामदों बिनिखायनो जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजोंहाय सिनियरफ्रा जाहाथे मोनफुङो जोङो बेखौ सर्टेट खालामनानै जेब्लानो सुबिदा एबा खाबु एबा राङारि अनसुंथाया फैगोन अब्लाना जोङो बिथांमोनखौ मोननायनि लामायाव लांगासिनो दं दिनै जोंहा बेनिखायनो मावनांगौआ गोबां दङ जोङो जिरायनानै थानाय नङा जोङो मावलांबाय थागोन बाथ्रायाव दङ नोंगौ दायथ'आ जोबोद गिदिर मुखुब गाननायाव सहज नाथाय बेखौ पालन खालामनायाव जोबोद गोब्राब होननानै नाथाय थेवबो जोङो बेखौ नेवसिनानै थायालासिनो दिनै साफा साफा बिबानगिरि हिसाबै जोङो मावफुंनो थांगासिनो दङ आरो जोङो जाफुङागौमानि जोंनि बिबाननिफ्राय जोङो माब्लाबाबो गोजानाव थायालासे जों खामानिखौ मावलांगोन आरो दिनै जों गासिबो जयैनो दङ दिनै गोबां अनजिमानि गेजेरजों दिनैनि बे एक्स एंड बी वेलफेयर एसोसिएशनखौहाय जोङो डिक्लेयार खालामनानै होनाय जाबाय आरो गासिबनिसिमबो मिजिंथिनाय थाबाय आरो फैगौ समाव हाबाफोरखौहाय जोङो मोनफा मोनफायै खामानि मावलांगोन होननानै जों आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों।
BK number long leg. BK number long leg. I Damani long leg. I Damani long leg. Osam Nazari long leg. Osam Nazari long leg. Model Damani long leg. Model Damani long leg. Mathuram Dama long leg. Mathuram Dama long leg. Lokham Musmatari long leg. Lokham Musmatari long leg. I Sulum long leg. I Sulum long leg. Lokman Nazari long leg. Lokman Nazari long leg. Dolam Mara long leg. Dolam Mara long leg. Dinesh Musmatari long leg. Dinesh Musmatari long leg. Sohanwari long leg. Sohanwari long leg. Dirinda long leg. Dirinda long leg. Belaram Musmatari long leg. Belaram Musmatari long leg. En Venga long leg. En Venga long leg. Dirizab long leg. Dirizab long leg. B Muslim long leg. B Muslim long leg. Because Hazari long leg. Because Hazari long leg. B Tigra long leg. B Tigra long leg. Yellow Musmadari long leg. Yellow Musmadari long leg. Omendra Dimari long leg. Omendra Dimari long leg. Onjan Mara long leg. Onjan Mara long leg. HNDP welfare is a long leg. HNDP welfare is a long leg. HNDP welfare is a long leg. Hambai गोजोन्थों सन्जय स्वर्गियारि एस सानजाराम लं लिभ सन्जय स्वर्गियारि एस सानजाराम लं लिभ सन्जय स्वर्गियारि लं लिभ बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर होबाय दा जोङो आफादखौ खुंफ्लेजों जों दानानै लाबाय बेवहाय जोङो राइटिं पेड हिसाबै XNDP वेलफेयर एसोसिएशन हिसाबै राइटिं पेड जों मोनसे बानायनानै लानो नागिरदों आरो बेनि लग' बेखौबो जोङो सानलायबाय थादों दासिमहालागै फिक्स जाथ'वाखै बेखौ जों साननैसो उनावनो थिग खालामगोन आरो जिल्लानि